जोंनि बे बिक्रमपुर गामियाव मेडिया नोंथांमोन सफैनो थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों जोङो। दा बाथ्राया जाहैबाय नैबे जोंनि दा बिक्रमपुर नोलोबारि लामाखौ दा जितु सेन्ड ग्रेभेल होदों, बे सेन्ड ग्रेभेल होनाया खुनु गभर्नमेन्टनि मोनसे जब नङा आरो बे जब नङैखायनो जोङो जोंनि सासे मोजां सानसुमै बिथां जिसुआ समफ्रामारि बिथाङा दिनै जोंनो एसेब्ला माने अबदान खालामफैदों। माने गावनि गोदो इलेक्सन पिरियडआव बुंनाय मथे जे गोग्लैसोना थानाय जेराव मानसि थाबाय जाया, जेराव साइकेल सालायजाया आरो जेराव बाइक सालायजाया, हाब्रु दैब्रु जानायफोरखौ आङो आंनि आखाइजोंनो आंनि गारिजोंनो आङो बे सेन्ड ग्रेभेलिंखौ होगोन होननानै बिथाङा खोथा होदों। बे खोथा होनाय हिसाबै दिनै जोंनि BPF हान्जाया जेनदोंब्लाबो बिथाङा गावनि आंगो गोसोजों गामिखौ अनसायनानै आरो रायजो राजाफोरखौ मोजां मोननानै दिनै बिथाङा गावनि थाखा फैसाखौ गावनो व्यय खालामनानैब्लाबो बिथाङा दिनै जोंनो बे सुन्दर एखेबारे सरकखौ मोजाङैनो खुंफुंना होबाय, मावफुंना होबाय। सेन्ड ग्रेभेलिं गैयाब्लाबो 50 ट्रेक्टरसो बिथाङा एखेबारे फुंनिफ्रायनो सानसे आरो गाबोन सानसे नांबावगोन बिथांनो बेखौ फुल फिलआप खालामनो। बे लामाया गासै जोंनि बे बिक्रमपुर नोलोबारि बे उत्तर पार होनना बुङो, ओरै साजों उत्तरपाराव जोङो गासै जोंनियाव गासै बे उत्तरपाराव गैयाब्लाबो 40 घरसो न'खर दङ। बे लामायानो गासै ओरै सोरखिलांदों, सोरखिलांना हौरैहाय जोंनि बे LP स्कुलजों नुजाहैगोन। दा बे लामाखौ बिथाङा फुलफिल खालामना होगोन होननायखाय जोङो जिसुआ समफ्रामारि बिथांखौ जोंनि गोसोनिफ्राय खौथि खौथि रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो अदर भबिष्यत बिथाङा आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन खामानिखौ जोंनियाव मावना होफैगोन होननानै जोङो आसाबादि। आरो जोंनि बे बिथांनो जितु बाख्नायनायखौ आरो जों मा होबावगोन, बाख्नायनाया आरो जों जोबनो गैयै जों बाख्नायबाय, जोबनो गैयै जों बाख्नायनानै बिथांखौ ओरैबायदि हामबाय होबाय जाहाथे बिथाङा जोंनि बे रायजो राजाखौ अदूर भबिष्यत आरो नायबावगोन आरो बिथांखौ जोङो जेब्लाबो मदद आरो हेफाजाब मोनगोन होननानै बिथाङा जितु सासे फार्स्ट क्लास कन्ट्रेक्टर, बिथाङा सानसे समाव जोंनि बे लामाखौनो CC ब्लक खालामफैनायनि जोंहा सिमां दं। बे CC ब्लकखौ बिथांनि दारैनो जों खामानिखौ मावहोगोन जोंहा आसाबादि। बेनिखायनो दा बिथाङा गावनि जेरै खोथा होनाय, जेरै खोथा होदोंमोन, जेरै जबान होदोंमोन, बे जबान मथे बिथाङा ओरैबायदि मोजाङै मावफुंना होफैबाय। थारमाने जेराव जोङो साइकेलबो सालायनो हायामोन आरो जोंहाथ' प्रत्येकता न'खरावनो फिरफिलि एबा बाइक दंखासै, दा बेबायदि सालायजायामोन। दिनै बिथाङा गावनि पकेटनिफ्रायनो जोंनि बे बिक्रमपुर लामाखौ उत्तर पारखौ बिथाङा गोसो गोजोनै मावना होफैदों। जोङो बिनि थाखाय खौथि खौथि रोजा रोजा जिसुआ समफ्रामारि बिथांनिसिम जोङो साबायखर थाबाय। आरो जोबथानायाव जोंहा बुङाबाबो जागौमोन, खिन्थु बुंनो लुबैथारबाय आङो। जोंहा जितु लकेलावनो जितु EM दं, रन्जित बसुमतारी बिथाङाबो जोङो खैबा बार दरखास्त होबाय, जोङो माबा खालामनो नागिरबाय, र' एसे नेथ' दिनै र' होननानैनो रदलांबाय। दा बिथाङा थांब्लाबो दा जोंजों खुनु बाथ्राखौनो होआ। दा जोंहा जोंनि बेंटल प्राइमारि BPF हान्जानि मानव गेदेर आफादगिरि दं आरो मानव गेदेर जोंनि बे BPF इउथनि भाइस प्रेसिडेन्ट सत्यजित बसुमतारी बिथांमोनबो ज' दङ। दा जोङो बिथांमोननि नुजाथिनायावनो आरो मेडिया बिथांमोननि नुजाथिनायाव जोङो गोसो गोजोनै बयखौबो बरायबाय आरो मेडिया बिथांमोनखौबो जोङो गोसो खुसियै जोङो बरायना लाबाय। दा जोबथानायाव मा खालामनो, जोङो जोबथानायाव जिसुआ समफ्रामारि बिथांखौ खौथि खौथि रोजा रोजा जाहाथे अबंलावरिया इसोरा बिथांखौ माने गोबाव सम लाखिथों, बेखौ जों हास्थायनानै दिनैनि बे सुंद' बे लामा
बाला अन्थाइ सेन्ट ग्रेभेल खालामनायाव गोसो मोदोम जिउ होनानै जों बिथांखौ बाख्नायदों।